नै मोसाया हराव फैनानै न'आवहाय बोरमा अरफैदों मानै गोजोन आरो मासे खुनि जाबावदोंसो हाब होनबा माथाम अरफैदोंमोन माथो गोरनाव अरनानै नै थै लोंलांदों आगारनांगौलै बेफोरखौबो नै गोरनाव अरदों बेखौबो थै लोंलांदों मानो गोजोन अ नै बे हाजोनिफ्राय फैनानैनो अरफैदों गामियाव फैनानै मोसाया बेनो मोसागाना बाब गिदिरथार माथो है मोजां सिनायालै बारा नै ओरै हाजोनिफ्राय ओंखारफैनानै नैबे गलियाव अरफैदो आरो नै मोसाया मा नै बे मासे अबेबा मासेया जखम जादोंनो माथो मासे थै ओइ थैलांबाय थांबाय मासे आइलै मासेया बे गलियाव फैनानै अरफैदों जाहैबाय आरो बाब फैदावनाया फैलायलांसिगोनसोलै बे होबाय मोसा जाखोन्दाखौ फुनाया दाना रानना जासिगोन मानसिफ्रा फोरमायनो हायाना दै बाथियाव थांखोलै बाथियाव लाबोथ'लै हैनांला जायखिया दै लाबोदो मोजांथारमोन माथो बेदरा गोजानो रुनानै दांख'हैदो नोङो गस्लाया सेस माबा जाजोब्बाय मोदोम दंसोगारोलै आं दानदोंना ओंखायनो मोजां मोनथारदों